मेथाइनि ताला जाबाय दिपसन्दि। आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामे बिबार सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा दोनस्रि दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामे बिबार फालिया बारजों बिरबाय आंखौनो नों बिलिरलांबाय साथाया बुखारलांबाय अन्नानै आं खनना होबाय ला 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 गुरलुमाव नोंखौनो आंगो आंगोमोन गोसोआ गुरलुमाव नोंखौनो आंगो आंगोमोन दोनस्रि दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामे बिबार सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा गोरबोनि एलबाम सिङाव सावगारि नोंनिल' गोसोनि लेखा सिङाव नोंनिनो अनजानि मुं ला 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 रादाय खाना नोंखौनो आं बोजबना लानो जुलिनि रादाय खाना नोंखौनो आं बोजबना
गेजेरनि गेवलां बारफुनाय नोंफामे बिबार सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा G major, G major, G major. Job job अखा हादों बाथाबारियाव गुमा गयं एब्रे बायदों Yeah. Yeah. Job job अखा हादों बाथाबारियाव गुमा गयं एब्रे बायदों स्रिउ स्रिउ दाउस्रि गाबदों थुरि बारियाव गुमा दावराय बिरथिं बायदों खासि बिलाइजों हेबनाय खखोला बोराय सान्दुं गोसायाव लावखार गथ' हालाय हाफाय बेरे मोदै जौ बिदै गांगु बिदै ब्ला ब्ला खुगासिदों दाउसिरिया बै ब्ला ब्ला खुगासिदों दाउसिरिया बै ब्ला ब्ला खुगासिदों दाउसिरिया बै Thank you.